Hey, Debaroko Snooker. And a blog of first time Debaroko. Kuka heard here 10 minutes. Has it? So many other bit of them. Nay, my Munse short video lan manab nation la hokargan video ko. Martam muntai titela. Manab! Titela mamunlai? Titela mamunlai? Bokali ne Bokali manoba go to bai kauni jukumari kfungwa bekun bukan. Bokali to noa Bokala. Bokala sebab orang hinja wasi Bokal zaye. Bokala. Yo, awas nubale. Sandi ol sunbang. Oyara. Ang ni karakter, ang maba Jammu Kashmir ni Taliban ni maba. नहीं झूठ बोल रहा है No, I'm telling. Extremist nu bang ko Taliban ni. Bijisi Taliban ni se bijisa ida bijikan da. तो यार नहीं कर भाई Biang ni karakter ang semacam dan gezang kebaba sandung baba. मुझे नाइडो Bitang ni story, bitang ni script. Da hinjau ko nugan ro. Mane ang sandeng ang ni hinjau jagan. Tangai tungai ka hwase gauni hinjau banena labai. Manoba. Ese absurd तो बोले फुई बगन से दा Da manemlai. ini salan di kula ban sindang Hinjawa जोंना न' सिङाव हाबदों न' सिङाव दसे हाबनानै उदै गिदिर जाना फैदों बाबा दा बेखौ देखायगोन आं रायजोफोर नै खुन्दुं थुननायबो माबा दं खुन्दुं सानाय सदाव बे दाङा जोंना DOP नो फन हरदों DOP ना मा दाबो सफैदिया जलदि फै बेयाव खिनो हाया नामा नों गुदाव सोरो बेयाव खिनो हाया नों हाग्रायाव खिलायबाय बे नाम्बार फै जोंना फिसादाबो ओंखारबा बिमाया बखालानि बिसिया बखालिया दाबो ओंखारबोआ बुखालियान जरम जायाखै बखालाया उदै सिङावसो दं नामा दा औ दा नायसै र' माबादि जन्म जायो बिफां नुफेराखैबा नाङालै नायानो आंना फेमिलिफ्रा बेवनो दं दिनैनिया बिमानो बियो बिथांनिया उदै गिदिरसो माबा खय मास जाखो बड़ा हरामी हो बेटा 8 मासनो माबा सानै दंनो सिङाव माला मिथिखाबाय जाव जानो सानै दंनो आयौ नोंनि हिनजाव नामा मानब नोंनि हिनजाव हाबायानो जायाखै हाबा जायावनो उदै गिदिर समझ रहे हो आप समझ रहे हो बोरै जानांगौ जाखो जों संसारा बे सिथाव एवनायखौ लाफैनो हाया नोङो जाम्बा सिथाव एवदों बहा बैयाव सिङाव नै मादै एवगासिनो एनथाबसो दां नै आयु आं सोरनि एफा बुरजा एवखो मालाय बिजामादै अनसुलाथार नै बिजामादैनो हरो सिथाव एवबाय जाहो बिजामादैखौ फथायनो नागिरदोंमोनलाय नै जामादैया गस्ला आं जानोसो लुगैलांबाय ओंखाम जायाखैमोनब्ला बेखौ जाजोबगौमोन आं बहा बिजामादैनो हरनो आंसो जाजोबगौमोन बेखौ सिथाव मोनजाया जागाबावसो ओरैनोबा देबारुवासो नै इलाय खुदै गनानै देबारुवा जानो लुगैबाय नों खुदै गजोबबाय अमाजों आरो सिथावखौ जाबावगोन बे बेनाबो उदैया 3 मास बादि मालाय जाहाथे मिनिनानै जाला ओइ बांद्राय बोलो होना दामिनि फाग्लि बांद्राय बोलो होनो मोनानो नोंसोरा लाजिलायबावो बिमा जानानै सानै गथ'नि बिमा जासिगोन नों माबादि मोनो नोंलाय हौवाजोब ना हिनजावजोब ना हौवा हिनजाव दे हौवा हिनजाव सासे हिनजाव सासे बखालि सासे बखाला सुन्दावला साला दे बिदिसो लाबोना फैनांगौ दा दे जेबो होनथ'ला आं लुबायलाय रायजासिगोन साननानै नैबेखौ लाबोखादों नामा नों बिहराबाबो केमेरामेन ना मा मेन नोङो बेसेबां गोबाव फाङासिना नागिरनानै फाननानैसो लाबोदों मानमोननि खाथिनि सिख्लाखौ मानो लोगो हमैया नों साला बिदिसो लामा बथल नागिरनानै फाननानैसो लाबोदों बे सिगनेचारखौ बेसेबां खस्थ' खामानि मावदों आङो केमेरा खेबनो फैदों ना हिनजाव नायनो फैदों नोंलाय मानाव नोंसोरनि खाथिनि हिनजावखौसो नायदों बियो बे केमेराया माबा खालामदो
जाबाय ओरैनोबाबो गोसोखांनाय गैखाया फैया जागोन मेसेन्जाराव टुइं टुइं लंफैजोबो गासिबो फेकजोबसो आंना केमेरा खेबला खेबला सिख्ला फट' गायग्रायानोसो इदिटानो बेसिम मेसेजआ इदिटानो आंना बखालिनि फिफा बखालाला या देलायबाय नोम्फानि बखाला बखालिनि फिफा बखालाला बेयो बखाला होनो नामा सोरबा मा बखालिनि फिफाया बखालाला जाया नामा नोम्फाला माथो जायो डिसकभारि डिसकभारि होमबालाय नों जुनारसो मा होनो दहाय बोरमाया बिमाया मा होनो बोरमासो नों दहाय बिमाजों बोरमा होनजानानै ना मुलि लाबोनोसै बिजिनो मुलि मा मुलि हायना मुलि मैदेर मा सट एबार ना मा सट बुलायनाय दानि नङालै आंना बैयावसो फिफा बे गनसि सेबाय थानाय ओमफ्राय बे माबाया जा दै हैनाय एबार ना ओइ बाल माबाजोंसो लाजोबगोन दासो केमेरा रेडि खालामदों साइडना 9 साइड आंनिफ्राय क्लिन्टन ना केमेरामेन दासो सफैदों फैदो बखालि बिमा फैदो सेन्देलखौबो लाबोखादों आंहा बे बखालि बिमा बखालिलि नैबे बखाला फिफा बखालाला थाट नोंनाव खय मिनिट आं हायाहाय बेना मालाय 3 घन्टानि आंहा मा 15 मिनिटनि मेरि खमजों लागायजानो आं मेरि खमखौ लाबोआथ' मिनि खम मेरि खमखौ लाबोआ आङो आं सोरखौ लाबोगोन साकिरा निकि मिनाज खालि साकिराल' साकिराजों निकि मिनाज नामखौनो बेखौल' मिथिखायोबा बियो ओमफ्राय माबाखौ कार्डि बि मा होनदों बिसोरलाय कार्डि बि ना क्रेडिट बि होननोबो रोङा फिटबुल जेबो मिथिला ओमफ्राय समायनाखौ मिथिया आरो बे ओमफ्राय सासेखौ मिथिबावो दुब्लियाव गेलेग्राया बैयो खानाय गोलावा सोर रमेन रेन्ज रेन्जार बाबुखौ दे लानोसै दे ओमफ्राय आन्डारटेकार रेन्डिस बस ओमफ्राय गैथ'आ आयु बोराया बिदि सेन्देल गानो बै सेन्देलाखौ आयु मन माखानसो सिख्रोम गानो बन मागानजाबो होद हाग्रायाव लागि एथ' उनाव थांनो हायाना जोङो खोरोम गाननायाव खोरोम गाननाया जि गैया दैखौ थैदो ओमफ्राय दै लथासो लाबोलाय थिनहरगोन बिदि सोमसै आं फैसा गैलाना बिरियाव फैनांबाय ओरै लादावरा बिदि संनायाव सिनाया खामनानै आं बेयावनो थैखाबाय बिदि लादाव र' गैला मानसिया थैबाय बिदियावबो गैला जाला बिदि थांनो सिमा खामनानै नुब्लाखा सिं लाइन सिगां गाइन सिङानो जाला लाखिलाय रोल रोलिं जामालै सोर बेहा रोल क्लोइं होखाबाय रोल ओमफ्राय रोल बालसो एक्सनखौथ' माला होनगोन मिथिला दे आर्टिस्ट पजिशन रोलिं बिहामजाय aku mining kira kamu deh ang dini hanggan raja ang nung ska dawa dong ada ska gubda dong ayo sulit kok perlu bayang bini sebelah gue begitu dah ang nih sendal koser kau dan gerong ओरै थिखोब्रा ओरै औ इलाय औ ओरै बोदोलाय औ बिदिनो खोनो रोङा हिन्जाव जालायनानै र ang gonggar rasa ska dabar ska gubda layang ya ska go
अबे मोनसेया मोनलाय नैबे स्कार्ट आबाजों आं गय खावो स्कार्ट गबदाजों आं मानसि दाननो मोनाब्ला खिखौनो दानफ्रुयो खि गोदान गोदान नागिरनानै स्कार्ट गबदाजों दानो आं खियाफ्रा आंनि मोखाङाव तला सालायो गंगार राजा आं गंगार राजा Who are you? देहाखौ मोनबोयो नामा मोनदोंसो दा देहाखौ मोनबोआथ' देहा माबायदि मोनदोंसो मा जाखो बेखौ नुजादों बेखौ नुजादों ना बे नुजादों नुजाया बे केमेरा सिङाव आं हाबदोंमोन दहाय ओंखायनो उसुबिदा बेखौ खेबनांगौ नोंथाङालाय बुं केमेरा आया ले सोर बर'आ अबावबा थाङोनो हे गैया होनबालाय आं माबासो खयजन बर' होनगोन थोद सानै जावजा ए हा बेखौनो होनब्रा माथो लाजिलायनांगौ जागोन आफा थाब फुदुंदो फिसादो औ हेसर सानैबावसो आबा बिहामजो न' सिङाव गैया बाहेरायावसो दं हनै बिदि थगायो नामा मानसिखौ जा थगायो हनै माबायानो बिसियानो माबा बेना मा नाममोनलाय बखालिलि सानै हनै गैला मा बखालाला एबारनिफ्राय अनजालि दंबावो बखालाला no दे गथ'फोरखौ हरबाय बिमाखौ मानो लांखो गाबदो दे बेनि सिगांनि आरो बे जोबनायनि फाइनालि पेकआप जाबाय दिनैनि शुटिंआ शर्ट भिडिअआ बेयावनो जोबनानै थांबाय शुटिंआ दिनैना पेकआप जाबाय नै केमेराखौ जुबाय बिथाङा केमेरामेना नै मानोबाबो गावनि गाननाय जि जोमखौ गानफिनबाय दा ओरै सोराङाबो नायनो फैदोंमोन ससेला नुफैबाय बिथाङा बेखौ नायनानैनो गोजोनसिगोन oh my god गुन्दा जानो सयसिगोन गुन्दाखासोबा नोङो दा लामायाव थांबानो खयजन सिख्लाफोरखौ नायगोन बियो दा जोंना नै बिहामजोआबो आंनि बिहामजो जानाया उदै गिदिर जादोंमोन दा फिसा जाफिनसिगोन बियो नोंथांमोना देखायसिगोन आं फिसा जाफिननायखौ मारै फिसा जायो सानै मोनबाय गथ'खौ सानै नै हिन्जावा जोंना उदै गिदिरा उदै फिसा जाफिनबाय दा जों थांनोसै